मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय गेरुवा बियाबनि 80 बोसोरारि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे गुथि ओंखाम गोरलै जानाय हाबाफारियावहा नोंथांमोना गोथैसि बावदों। बे गोथैसिखौ मानि थाखाय बावनाय जायो? जोंनि बे मरिगाव जिल्ला बियाबनि सिङाव थानाय गेरुवा बियाब बाथौ गौथुमा जों 2013 मायथाइनिफ्रायनो बेबायदिहाय ओंखाम गोदान जानायफोरजों लोगोसे जों बोसोरारि जथुम्माखौ फालियो। आरो बे बोसोरारि जथुम्मा फालिनाय लोगोसेनो जों सिगांनिफ्रायनो जों बाथौ गौथुमा जाबायदि जों बेरायनानै नुबोदों जे जोंनि जिखुनुखि रोंसारि बाथौसा बे रोंसारि बाथौसाफोरनि सिया जाहाथे आफा इसोरनि खाथियाव जाहाथे आलो गोजोन थाहैनो हायो, बेनि थाखायनो बे सिखौ बा बे गोथै सिखौ बावनाय जायो होननानै जों सानो। खिन्थु बेनि सिगाङावहा जों बेबायदिहाय बावोमोन। बेनि सिगाङाव जोङो जोंनि उन्दै अबस्थायाव जोंनि आइ आफामोना आबौमोना जेरैबायदि बावोमोन, बे बावनायावहा बायदिसिना जानाय फिथाइ सामथाइ बेदर बा जौ बा बिरि सिराय होनानै बावोमोन। मानि थाखाय बिथांमोना बेफोरबायदि माने बेसादखौनो जानानै रोंसारि जालांदों होननानै बिथांमोना जानायावहाय एसे आखा थालांनाय होननानै माने साननानै बेबायदियैनो बिथांमोना बिदिहाय बावनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। खिन्थु दा आथिखालाव जों दा बाथौ गौथुम हिसाबै बाथौ गौथुमनि सिगाङाव थांनानै जों जाबायदि जों नुनो मोनबाय बा जों साननायावहा जाबायदि जोंखौ बिथोन होदों जे बे रोंसारिफोरनि सिया जाहाथे आफा इसोरनि खाथियाव थांना जादों आलो गोजोन थानो हायो। बेनिखायनो जों बोसोरे बोसोरे बेबायदिहाय बोसोरारि जथुम्माजों लोगोसे ओंखाम गोदान जानाय फोरबोजों जोङो रोंसारिफोरनि सिया जाहाथे आलो गोजोन जादों इसोरनि खाथियावहा माने जायगा मोनो। बेनिखायनो जों बे गोथैसि माने बावनायनि फोरबोखौ जोङो फालिनाय जायो।